नङा होमब्ला दा ओंखायनो जों बुंनांगौ जोंनो एडुकेशननि सिस्टेमावबो सोलायनाय नांगौ जोङो माला सोलायनो हागोन जोंनि गथ' गथायफ्रा जेब्ला क्वालिटी एडुकेशन मोननो हागोन गुन गोनां सोलोंथाइ मोननो हागोन अब्लासो जों सोलायनो हागोन जोंनि गथ'फोरनि सायाव सोनारनानैसो गथ'फोरखौ डिपेन्ड खालामनानैसो जोङो सोलायनायनि खोथाखौ सिन्ता खालामनो हागोन गाबोन जुदि सासे थेला बोग्राया सिन्ता खालामदोंब्ला जे आं आंनि फिसानि दिनावहाय थेला बोलिया आं जयै जयै जानोसै गंसे मोजां न' लुनोसै आंबो गंसे गारि बायनोसै बे खोथाखौ माला सिन्ता खालामनो हागोन सोरखौ लानानै सिन्ता खालामगोन गावनि गथ'खौ लानानैसो सिन्ता खालामगोन अब्ला बे गथ'आ लेखा गोरों जाथारनांगोन लेखा रोंथारनांगोन दाना थेला बोग्रानि गथ'आ खामला मावग्रानि गथ'आ लेखाखौ बहा फरायो डन बस्क' स्कुलाव फरायो नामा फराया निश्चय बे गामिनि एलपि स्कुलावसो फरायो नङा होमबा बै प्राइभेट स्कुलफ्रा मालाय थाखा फैसा गोनां साख्रि आल्लाफ्रा हैबाय दाना जोंनि गोरिब गुन्द्रा खामला मावनानै जाग्रानि फिसा थेला बोनानै जाग्रानि फिसा साख्रि लेखाखौ बहा फरायगोन गावनि गामिनि एलपि स्कुलाव फरायगोन दाना खोथाया जाहैबाय मा बे गामिनि एलपि स्कुलनि अबस्थाया मा जानानै दङ जोंनि गामिनि एलपि स्कुलनि एडुकेशन सिस्टेमा मा जानानै दङ जों बेखौ खेबसे नोजोर होनानै नाय रायजो राजा नोंथांमोन जों नुनो मोनदों जोंनि गामिनि एलपि स्कुलाव फरायनाय सासे गथ'आ क्लास 5 पास जानायनि उनावबो बे गावनि नामखौनो मोजाङै लिरनो रोङा कख'आनो क्लियार नङा एबिसिडिआनो क्लियार नङा दा बिनि गेजेरजों जोंनि गथ'आ बोरै लेखा गोरों जागोन गोरिब गुन्द्रानि गथ'आ बोरै क्वालिटी एडुकेशन मोनगोन दा ओंखायनो थेला बोग्रानि फिसा थेला बोग्रायानो जानांगोन क्लास 5 पास जानायनि उनाव गावनि नामखौ लिरनो रोङाबा बे मेट्रिकखौ बोरै पास जागोन नंगौना नङा दिनै बे अबस्था ओंखायनो जों बुङो बैफोर सिस्टेमाव जोंनो सोलायनाय नांगौ बे एडुकेशनल सिस्टेमाव जोंनो सोलायनाय नांगौ खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया नैबे बे 17 बोसोर दिनै बिटिसिआव बिपिएफआ एडुकेशन डिपार्टमेन्टखौ सालायखांनायनि उनाव नोंथांमोननि बे भकतपारा ओनसोलाव फैनानै मालाबाबो रायलायफैयाखै बे ओनसोलनि मास्टारफोरजों बे ओनसोलनि इन्टेलेक्सुयेलफोरजों बे ओनसोलनि फरायसा आफादनि मानसिफोरखौ लानानै बे ओनसोलनि साहित्य सभानि मानसिफोरखौ लानानै कुनुदिन बुजिफैनो नाजायाखै दिनै जोंनि गामिनि एलपि स्कुलनि सोलोंथाइनि अबस्थाया मा जानानै दं कुनुदिन बिथांमोना सिन्ता खालामफेराखै दिनै जोंनि गामिनि एलपि स्कुलाव सासे नङाबा सानैल' फोरोंगिरि दङ बेबो सासेया सप्तासेयाव सानब्रैयानो अफिसाव थांनांगौ दा सासे मास्टारा मा खालामनो गोसो जाबाबो बे फोरोंनो हाया पिरियडसेल' क्लास खालामनो हायो मोनसे क्लासाव जायनि थाखाय मास्टारा गाव फोरोंनाय स्कुलाव गावनि गथ'खौनो होलिया होमबा जोंनि अबस्थाया मा जागोन बे गोरिब गुन्द्रानि अबस्थाया जोंनि गथ'आ बोरै लेखा रोंगोन जोंनि गथ'आ बोरै क्वालिटी एडुकेशन मोनगोन ओंखायनो जों बुंबाय थादों जोंनो बेफोर सिस्टेमावबो सोलायनाय नांगौ जा एडुकेशन डिपार्टमेन्ट दं बे एडुकेशन डिपार्टमेन्टआव बोसोरसेयाव कौटि थाखा फैयो बेफोरखौ मा खालामदों नोंथांमोना जे बेफोरखौ जोंनो फिक्सावबाबो फोरोंगिरि थिसननानै हो सानै बेफोर खोथाखौ जों बुंबाय थादों नाथाय बिथांमोना बेफोर खोथाखौ खोनासङा बिथांमोना बेफोर खोथाखौ कुनुदिन सानफेरा बिथांमोना खालि सिन्ता खालामो मा स्कुल बाउन्डारि खालामनांगौ स्कुल बिल्डिं खालामनो नांगौ मानोना बेफोराव थिकादारनिफ्राय पारसेन्ट मोनो वाल बाउन्डारिया जोंनि गथ'फोरखौ फोरोंगोन नामा बिल्डिंआ जोंनि गथ'फोरखौ फोरोंगोन नामा फोरोङा जों बुंदों जोंनो मास्टार नांगौ मोनसे समाव फरजानि बेरायाव थिंसालायाव फरायनानैनो जोंबो एमए पास जाबोदों बिए पास जाबोदों एमएससी पास जाबोदों जायाखै होमबा दिनै न'खौ बिल्डिं लुबाय स्कुल न'खौ वाल बाउन्डारि होबाय नाथाय जोंनि गथ'फ्रा लेखा रोङाबा मायाव खामानि फैगोन बियो जों बुङाखै स्कुल बिल्डिं जानो नाङा जों बुङाखै स्कुलनि बाउन्डारि जानो नाङा नाथाय जोंनो गिबियावनो नांग्रोगोन फोरोंगिरि नाथाय बिथांमोना कुनुदिन बेफोर खोथाखौ सिन्ता खालामाखै मानोना बे जेंनाया जाबाय गोरिबनिसो जेंना माहाजोनफोरनि जेंना नङा माहाजोनफ्रा गावबा गावनि गथ'खौ प्राइभेट स्कुलाव हैदों सोंबानो जाबाय हाग्रामा महिलारिनि गथ'आ बबाव फरायो खाम्बा बरगयारिनि गथ'आ बबेयाव फरायो इमफोरनि गथ'फोरखौ सोंबानो जाबाय नोंथांमोननि जायगानिखौ बिसिनि गथ'आ बहा फरायो गामिनि एलपि स्कुलाव मालाबाबो फराया बिसोर जोंनि गामिनि एलपि स्कुलाव गोरिब गुन्द्रानि गथ'आसो फरायो दा ओंखायनो जों बुंदों जोंनि गोरिब गुन्द्रा मानसिफ्राबो डेभेलप जानांगोन गोरिब गुन्द्राफ्राबो सोलायनो हानांगोन